खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया फैगौ 12 मे खालाराव गिबि मन्थ्रि बिबाननि समायखिराखौ लासिगोन गुवाहाटीनि खानापारायाव। हाबाफारियाव हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बाहागो लागोन आरो लोगोसे खानापारायाव हिमन्त बिश्व शर्मानि समायखिरा लानाय हाबाफारियाव सोर सोर नुजाथिगोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनिफ्राय लानानै मोन 20 हादोरसाफोरनि गिबि मन्थ्रिफोर, गोबां मिरु दैदेनगिरिफोर, बिजेपि दोलोनि बुथ कमिटि आफादगिरिफोर, हादोरसानि गामि पन्चायतफोरनि सायख'जानाय थान्दैफोर आरो 1 लाखनिबो बांसिन सरासनस्रा सुबुंफोराबो बाहागो लागोन होनना मिथिनो मोन्दों। मैया बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव एनडिए मित्र ज' दोलोनि गोनांथार जथुम्मा खुंदों। मैयानि जानानै थांनाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिसि ओनसोलनि गोदानै देरहासार जानो हानाय बिपिएफनि गासै एमएलएफोरजों लोगोसे बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। बे हाबाफारियाव बाहागो लायो आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकिया आरो एमएलए जयन्त मल्ल बर'आ लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। क'क्राझाराव एनडिएनि लोगो हान्जा बिपिएफनि गासैबो देरहासार जानाय एमएलएफोरजों लोगोसे बिपिएफनि हान्जाजों सावरायो बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा। बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंजानाय सावरायमेलाव बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि इएम लोगोसे दोलोनि मावथिफोरा बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा बिटिसि जौगाखांनायनि थाखाय बिपिएफनो मन्थ्रि होनायनि इसारा फोरमायदों। अरुणाचल प्रदेशनि पांचौ पासआव हाथियार लाग्रा आफाद आल्फा आइनि 2 केडारा गावसोरखौ गथायदों। मख'जाथावदि इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ असम इन्डिपेन्डेन्ट थामहिनबा आल्फा आइनि 2 मावथि सोद्रोमाफ्रा 5 मे खालारनि मोनायाव चांलां जिल्लानि पांचौ पासआव रैखाथि हान्जानि सिगाङाव गावसोरखौ गथायना होयो। आखाइ दिखांनाय केडारफोरा अरुणाचल प्रदेशनि महादेवपुरनि अशोक सनवाल जाय 31 बोसोर बैसोनि आरो धेमाजि जिल्लानि बिप्लब बरग'हाय 31 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला सानैबो रैखाथि हान्जानि सिगाङाव गावखौ गथायनायनि सिगां 3 मे खालि म्यानमारनि मागमी ओनसोलनि रानु गामियाव थानाय आल्फा आइ जइन्ट जेनेरेल हेडक्वार्टारखौ नागारना थांदोंमोन। खौरां मोनबावनाय बायदिब्ला रैखाथि एजेन्सिफोरा गावखौ गथायनाय केडारफोरखौ सोंथि खालामगासिनो दं आरो जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो आसाम पुलिसआ बावैसो सिगाङाव आसामनि चराइदेव जिल्लायाव नागालेण्डनिफ्राय फैनाय सासे आल्फा आइनि एजेन्टखौ हमदोंमोन। दायनिगिरिखौ नागालेण्डनि त्वेनचां जिल्लानि थागिरि लिटाव कन्याक होनना सिनायथि मोननाय जादोंमोन। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिथाङा आल्फा आइआव हाबफैनाय सासे लाइमोननि थांलाय फैलायखौ हेफाजाब होग्रा एबा लिंक अमेनमोन। नायबिजिरगिरिफ्रा सन्देह खालामदों दि बिथाङा सोलिफुबाय थानाय उदखारि नेटवर्कजों सोमोन्दो थानो हागौ। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला आइजोखौ बिगियानारि आफादजों बेसेबां सोमोन्दो दं बेखौ मिथिनो थाखाय सोंथि खालामनाय जादों। जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बनसुनि 9 लाख बिफां गायनाय हाबाफारिया मैया चिराङाव जागायबाय। बे बिफां गायनाय हाबाफारियाव खयला मैला हाग्रा बिफाननि रेन्जार जयन्त दैमारिया बाहागो लानानै गावसोरखौ हाग्रा रैखाथि होनो बेबायदि मदद खालामनायखौ गोजोननाय फोरमायो। मानोना बयबो दंफां दानफायबाय, हाग्रा जोबलांबायल' होनना सोंखारियो हाग्रा बिफानखौ, नाथाय रावबो बेबायदि मदद खालामफैया। लोगोसे बे हाबाफारियावनो सिकनाझार वाइल्ड लाइफ कनजारभेशन एन्ड वेलफेयार ससाइटि आरो चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचारेल ट्रेडिं एन्ड एलाइड कपारेटिभ ससाइटि मोनाबो बनसुनिबो गुबुन गुबुन जिल्लानि मावथिफ्राबो जयै बाहागो लानानै मदद खालामना हाग्रा दानस्रांनायखौ बन्द' खालामनो खावलायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय
साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।